हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नागिरबाय जों मोनसे जायगायाव थांदों माने आमाइ मोननियाव आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था ओरैनो मोदोम गोनां दरनै होबानो जागोन बुरजा होनाङा नारि मोनलाना आराम जाथारदों जुहुनो अर सायथावथाव आरामनो ना एलांसिया नै जा आराम जाजोबना दङ बिसिनाव खाना लांनांगोन दा आंहा नै ओमफ्राय जि सुफैला जोबदों बाबुआ गोबाबोदोंमोन जानाया एसे मारैबा जादों खोमा बिनिया गाइखेर लोंदोंमोन बिबैनियाव ओमफ्राय दाउदै एवनायजों आं ओंखाम जादोंमोन न'आव जाबोयैखाय ओमफ्राय बेखौबो एसे आं जानायखौ नुनानै बिना जादोंमोन बियो गाव जानो बिनायखाय आं दौदोंमोन खबनै ना खबथामल'सो दादों थेवबो मारैबा जाखो गोबाबोबाय ओमफ्राय सुनानै गस्लाखौ माराम नुयो कालारखौ मोजां बायदि नुनानै बिहरदोंमोन अनलाइननिसो हा बे मा मैगं दे ओमफ्राय जाबाय एसे बाव आबैया गैयाना आबैनि बदल नोंनो हो फै एसे नैबाव दुन्दियावलाय दुन्दियाव ओरै दे होसे जाबाय बाबा रोंबाय माथो मैगङाव दै होनो है हाखराव मानो बाबाया रायगोन दा आंथ' मिथिखाया रायजाबा बुजाबा आंथ' बासायखाया बुजाबा अनखाया आंथ' मैगङावनो होजाब मैगङा मोजां जानायनि नों मैगंखौ जागोन ना जाया मैगं गोथाव मोनगोन ना मोना था आंथ' मिथिखाया फालंजों ना जानाय नायनोसै दिनै खाथिनिया हरदों फालं मैगंखौ सासेया नाजों जानो होननानै नाखौ लायदों एबार आंनि फाला नै ओंखाम जानाया बिसोरखौ जाखांहोजोब्बाय मोनानि आलुजों मटर नै मिस्टारा एवनाय बाबुआ नाखौ जायासै नालाय एसेल' ओमफ्राय गारस्लायस्लाय आं जानो नागिरदों ओमफ्राय बानलु हरसोनो लुगैदों आङो थिगसे ख्राव ख्रावनो बानलुआबो गोसा आराम एसे ओमफ्राय माबाजोब्बाय संख्रि नङाबाबोथ' जाखाया संख्रि जायो थिगसे जायगाया माथो जानला मोनला जाना दं आरो दा लाबोलायगोन आङो संख्रिखौनो
बाबुमोना दर फांथेना दोनजादों लोगोजों बिजों गेलेगासिनो ओमफ्राय आं जाबाय थानोसै भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय